थाबाय खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरनाय बावनाय थाबाय जोबोद गोबावसिम आं नोंसिनि सिगाङाव भिडिअ लाबोया दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनैहाय जोङो बासुगावनि मोनसे मिनि गार्डेनाव दंफैयो दा बे गार्डेनाव मा दङ नोंथांमोननो आङो शेयार खालामनि नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालामनानै होब्लानो जाबाय केमेरामेन बिथाङा नै बेनो बिथाङानो जाबाय निन्द्र बसुमतारी आंनिनो क्लास फ्रेन्ड बासुगाव कलेजावनो जों ज' फरायो दा जों बेजों आंजोंनो फैदों ओमफ्राय नैबेनिफ्राय हाबनोमोन आरो दिनैहाय नै बेसेबां समायनामोन बेयाव फट' लानानै फैनो हागौमोन ना नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला बेखौ आं लानोसै आरो दिनै अखाबो हादोंना एसे खम ओरैहाय दङ ओरैहाय जायगायाथ' गाज्रि नङा ना मोजां नै मालाय बार्थडे पार्टि जाफैदों बेयावहायनो बार्थडे खालामफैदों ना ओरै खिन्थायनि र' मा दंबावो ओरैहाय नै उन्दैफोर गेलेग्रा दङ ओमफ्राय ओरैहाय खिन्थायनि र' नायलांबाय था निन्द्र जावनाय होनबा हैलांगा ना मा होनोमोनलाय बेखौ हैलांगा जावनायलाय दे आं सोमावगोन जावनाय दे बायगोनसो नामाथाय बायालै बायबाय नामा गोदोनियाव जावनायल' गार्डेना फिसासो ओमफ्राय बांद्राय नांगौ बादि बुस्थुआनो गैजोबा जा एसे दङ बेखौनो खिन्थानोसै नोंथांमोननो दे हारसिं खालामना दे नैबे जाबाय उन्दैफोर दुद्रुग्रा दे दुद्रुनायलाय गोदो उन्दैयाव दुद्रुनायनिफ्राय गैया जिजि नामा एसे एनै दहगोन आरो ना ओमफ्राय जों गाखोदो आं जुहुआलै मा आं जुहुथ'ला दे रेस्टुरेन्ट नामा बैयो गार्डेन सिङावनो रेस्टुरेन्टबो दङ नै जालांनो हागोन फैयोब्ला एन्ट्रि फिस 10 थाखा लायो ओमफ्राय जों 10 होनानैसो हाबबोनांदों निन्द्रजों आंजों गैला आरो मा दिन्थिबावनो ओरैनो फिसाखासो नालाय मैखुन थंग्ला फांसे दं नै ओरैहाय थांसैना केमेरा खेबबावो फट' फेसबुकआव आपल'ड होनांगौ ने
Pernaulai. Masa kubra deh se. Mas kena ke. Nindro bos. Saya kira tuh isi moजांnya. Foto खेबनायावहाय. Mana double gilim. बांद्राय गाज्रि नङा WW गेलेनो बाहायगौ नि बेवहाय W अखा हानायाव फैसनदोंलै जोङो मोजां नङा नै ओमफ्राय जायगाफ्रानो एसे बोरैबा सिदोब गोरान मोनबा एसे मोजाङानो जागौमोन पार्टि जादों नै पार्टि ओरैहाय बांद्राय मोजां फोसाबाखै एसे हाग्रा ओमफ्राय बै जिरायग्रायाबो दा दै ना ओंखायनो जिरायजाबाय अखा हानानै दासो एसे मोजां जाहांदों माबायाबो बेराफुलाबो फिसा थांफिननोसै लोगोफोर बेरायखांबाय ओरैनोथ' फिसाखासो नालाय अबावहाय बेरायबावनो ने ओइ जाबाय गेट एन्ट्रि फिस 10 थाखा लायो नै बाहाय सोरबा फैनोबा एन्ट्रि फिस होनानैसो हाबनो मोनगोन आरोना ओमफ्राय इउनिफर्म एलाउड गैया होनदों नामा गैला दहायनिया बेनो जाबाय गेटआहाय दायो अबेथिं थांनो ओइ स्टेसन थांफिनसै अबेथिं थाङो थांफिनसै ओरैनो थांला बैजों फैदो थांसै स्टेसनजों थांसै जोङो दहाय ओरै फैदोंमोन ओमफ्राय बैजों थांसै दा बै बास स्टेन्डआवहाय गाखोनानै थांसै ट्रेना हनै